एबार नों जेबो गिनो नांला जों दङना नोंजों औहाय जावैसो आरोथ' हाबा बाबा दसेयावनो नों बेफोरबायदि जाबाय बेफोर गासिबो आंनि थाखायनो आं नोंखौ मानो बिदि थिनहरामोन माबा जाथाय जानो गोनां लागाखायसो आं बेफोरबायदि थिनहरफ्लांबायदां बेफोर गासिबो बे सुनि लक्ष्मणनि थाखाय जादोंहाय जामायसो मानोबा आंनि फिसाजोखौ गाज्रि बुरि नोजोर लागायबाय थायो बियो औलै आयै बेफोर गासिबो आंनि थाखायनो जाथारदों आबा नङालै आयै नों मानो बिदि बुंदों देनाय नुवाखै आंनि फिसाखौ माबायदि बुना हरदों बियो मा सुथुर बेलाय मानो इसेबां सुथुर जाखो नोंजों आबा बे मानसिया ना आयै एसे क्रेक जाबाय फाग्ला जाबाय बियो जायनि थाखाय जेबो बुजिखौनो मोनला बियो बुजि रोंला औ आयै बेना एक नाम्बार गुन्दाबो जालांबाय नुदो आंनि सानखौ नङाबा बिदि बुगौमोन बियो बेफोरबायदि मानसिखौ जेलावसो जोबनांगौ आसलि जायगाया बेसो बेना आरो थुनथुलियाय बेखौ डाइरेक्ट जेलाव जोबखा आरो ओरैबायदि सास्ति हो जों बेफोरबायदि खालामनायनि सिगां 100 बार सानगोन बियो एकदम नागिरना दिहुनथारहाय बे मानसिखौ जेरैखि जाया बेनोथ' आयै मोनबालाय बहाथो गनो बेलाय नाथाय थाखुमानानैसो दं मानसिया आरोथ' पुलिसनि आखायाव एसे गोरलै फैनाय नङा बेबो मानसियानो सिखाव साइसखा एकदम बोरैबा थाखुमानो बेफोरबायदि सिगांनिफ्रायनो थाखुमाबाय थाग्रा बायदि औ हामा मोनखांथारदोंसो बेलाय आंनि फिसाखौबो बेफोरबायदि एथ' खस्थ' मोनहोबाय बे दसेयावनो बिहामजो बेखौ नागारथारनाङाहाय आंबो मोनबाथ' नागारखाया जागोन आयै दा थेंक गड अब्लाबो साना मोजाङै एसे हामहांबाय औ आबा सना आयै फिसालाय नों माबा मोनसे जायोमोनब्ला आंथ' गाबै मा जागौमोनहाय आबा नङालै आयै बेबायदि दासान साना बोरै जानो आबा एथ' जखम खालामदों बे नोंखौ एथ' बुदों औलै आयै माबोरैबा बुखादों मानसिखौनो दागाबसैलै आयै एसेल'सो दुखु मोनबायना दाबो एसेयानोथ' एसे खम सादों नङा होमबा आबा आंथ' मानसिखौनो एकदम फुटबल बायदि जोगदावनोसो लुबैबायहाय बिखौ बहाथो मोनगोनहाय बिखौ बहा हो बबावबाथ' मोनथांथों मा नोंसिनि पुलिसफोराबो दासिमबो नागिरनो हालाहाय बिखौ हा नागिरनायाथ' नागिरदों आयै अब्लाबो बे सैथान ना मानसिया महर सोलायनायसो बहायबा थाखुमादोंदां मानसिया बेखायनोसो मोननो नागिराखै जिबाबो हमजाथारनांगौहाय बियो एबार आरो खनसे माबा मोनसे खालामबावोबा बेनोथ' आयै दे अब्ला आबा दसे जिरायथ'दे नोङो जागोन आयै खर'आसो गिलिर मोनबाय थाबायलै आंखौ सान नों दसे रेस्ट थाथ'ना डक्टराबो बुंखादों औ थुनथुलि आयौ दे जावैसो दसे रेस्ट थाथ'थारदो बिदिबा नङाबा ओमफ्राय माबा आइ थुनथुलि नोंबो जावैसोखौ बारा डिस्टार्ब दा खालामसै आंलाय डिस्टार्ब खालामाखैना आयै आं जे सिन्थासो जागासिनो दे जेबो नङा आयै डिस्टार्ब खालामाखैना जेबो दे ओमफ्राय मा मुलि जानांगौ जादो आबा दसे जिरायथ'दो दे आयै जामायजे थुदो बैयाव जों बेयाव जिरायहैनोसै दे जागोन जामायजे आरोथ' जेबो जानायबो जायासै आं साहा फुदुंनो खिन्थाहैनोसै देहाय जामायजे ओंखाम ओंख्रि साहा लोंनाय माबा माबि बेफोरखौलाय बहा खहाबावनोसै बिदि जायालै आयै आंथ' नोंसिनि सेरावनो दंना नुबायना दसेयावनो नोजोर नांनो नागिरो दे जावैसो नों बुंबायबालाय औ आयै थां नों जेबोबो जायाखै हस्पिटालावबो लोंहैदो थां मिन्थिगौ आयै नों आंनि मोजांनि थाखाय बुंदों नाथाय आं बिनि फारसे जेबोखौनो सानाखै दायो मानोना आंहा फिसालाजोंनो हेपि दङबा बेफोरखौलाय मानो साननो आरोथ' आं बेफोरबायदि साननो दरखारबो साना सना अब्ला नों बेबायदिनो थाबाय थानो सानबाय गावनि फारसे साना नों आबौ अलंबारखौबो सानासै आरोथ' जायखौ रायथिनो बुंदों बेथ' गासैबो मोनथिजोबो आरो एक्सेप्टबो खालामो आइ अब्ला मा आयै आं जायजों बेजोंनो थांगोन नामा बे माब्लाबाबो जानो हाया होमबा नों जिउआव हाबा जाया ओहो बेनिफ्रायथ' नोंबो आंखौ बिदि जबरदस्ति खालामबाय थानो हाया नङाबा मा हो गासिबो नोंनि जिद बायदि सोलिबाय थागोन नामा नङाबा मा नङाबा अलंबारखौ लानानै ओंखारलांगोन आं बिनिफ्राय आयै आंनि खोथा मानियावनो बेबायदि गावनि अख्रायाव जिउखौनो जानानै लाबाय आं रावखौबो डिस्टार्बथ' खालामाखैना आंनिसो लाइफ आंनि गोसो आंनि मर्जि बिदिबा अलंबारनि बिफाया बोरै बेखौनो लिंहर जावैसोखौ आयै बे गैयाब्लाबो जायो मिथिबाय आं हेपियैनो दङ नोंसो मा खोथा लानानै आंखौ बुंगासिनो आयै बुङा मानो जानो नों आंनि फिसाजो आं थासान्दियाव नोंनि थाखायबो सानगोन आं आबौ अलंबारखौबो सानगोन आङो
सानदोंबा बेफोरबायदि खोथाखौ दा रायलायसै दुखु मोनो आङो। आं बुंखाबायना आं हेपियैनो दङ। आबा अलोंबा जों बिराद हेपि आङो। रावनिबो गोनांथि गैया। नों मानो बुजिनो नागिरा आइ? नोंहा फिसाला दं जेराव मोनसे नाम होगोन ना बिफानि, अब्ला जाय नोंखौ एक्सेप्टबो खालामनो नागिरखादों, मानो बिदि बुजिनो नागिरा? आं बुंखाबायना आयै, आं हाबा जाया। मानो आंखौ जर जबरदस्ति खालामो? दा आंनि आबा अलोंआ खोनाबा मा सानगोन? सानथों, बेनोबो बिफानि गोनांथिखा। आं जि सानदोंना, नोंनि नोमाया थिगखौसो सानदों। बेहायनो नोंनि भबिष्यआबो मोजां जागोन। नाङा आयै, बिफानि बिमानि अननाय आंनो होखायो अलोंनो। गुबुननि मा गोनांथि बुंखाबायना आङो। आरो जुदि नों आंखौ बेफोरबायदि बुंबाय थायोब्ला आं बे न'निफ्रायबो ओंखारलांगोन। मानो बिदि आइ सना नोङो? औ आयै, जुदि नोंहा आं थानायाव जुदि प्रब्लेम जायोबा नाङा दे। नों थानायाव आंहा जेबो प्रब्लेम जाया आइ। आंथ' नोंनि खुसिखौसो लुगैदोंना। दे, नों अलोंनि बिफाखौ खिन्थाया जानो हागौ माबा मोनसे गिदिर जाहोन दं खोमा। आं सोंलाबो। नाथाय अब्लाबो आं जि बुंदों बेखौबोथ' एसे सानना नाय आइ। प्लिज आयै। जायखिजाया बे सेंग्राया जोंनाव फैगोन, रायलायबानो जाबाय आइ। आरोथ' आं रावजोंबो रायलाया बुंखाबायना। आंबो मानिया, आं लिंहरबाय बिखौ। आयै! मानो बुजिया आइया? आंनि हाबानि पिथिफोर गैया? मा जानोखायना? आं हाबा जानाय जायो बेखौ मानो नांजाबाय थायो? आं बुंदों नामा ओमफ्रायो? आंबो रावनिबो जिउआव थाङाखै, आंखौबो रावबो बेफोरबायदि डिस्टार्ब खालामनो नाङा। आंखौ मा फिनो हाया सानदों आंनि आबा अलोंखौ? आंबो हारसिंनो फेदेरनो हायो बिखौ। आरोथ' सानसे समाव गावनि आथिङाव गसंगोन आंनि आबाया। गावनि बिमाखौ नायगोन। माथो नांबावगौ जिउआव आयै? बेहायथ' रावहाबो जेबो प्रब्लेम जानाङा। इसोरनि अननायाव आदायाबो मोजाङै मोजां न'आव सफैफिननो हाबायलै। नङाबा मानसि गोमाजानो बिराद गिनो ओंखारग्रा जाबाय आङो। सोरबा माबा मोनसे एसे जाबानो गोसोआनो खें खेंल' मोनखायो। गाज्रि खालामबायलै नों आदा लोखि। ओमफ्रायथ' मानसियाथ' बहा दंमारो? नोंखौबो गाज्रि होनजोबनो हायामोन। दा आरो बिदि खालामबाय, आं मा बुंबावगोन दे? आंनि आदानि जिउआवबोथ' खाथ्रा जाबायना। बुजिबानो जासैमोनलै आदाया। माने बिसोर सानैजों हौवा हिनजाव मालाय हेपियैनो दङना, बोरै गावस्रालायखो? ओमफ्रायथ' सान होजागोन दे आंजों नोंबो। एखनबाथ' जा गिदिर गिदिर बाथ्रा बुङोना नोङो। नाथाय नंखाय बे लक्ष्मणजों बे गुन्दाजों मानो बुलायनो हायाखै नोङो? होनांगौमोन ना गावखौनो उल्थानो दोखो दोखो दामनांगौमोन। मानो बुलायफिनाखै नों? ओमफ्राय नों गिदोंना? मा? गिदों नामानो? बेसेबा बोरैबा मोनजोबदों आं। नों मा मोनथिनो देनाय? गावहाथ' बे लक्ष्मण प्रसादजों बुजालाबायनानै। फिल्मफोराव दालाय नुवा आरो नों? एक्टरफोरा माबायदि गुन्दाफोरजों बुलायो? नुयो। ओमफ्रायथ' आं एक्टर नङाना। थेवबो बे आंखौ उनथिंजायसो बेबायदि एटेक खालामबायना। ओहो, गावनो बिदि जायोबा अबाव नों आंखौ बासायनो हानो दिनै माब्लाबा? आंनि थाखायथ' आंनि थुनथुलि दङना। ओं जादों, खोबनो थुनथुलि दङनो। दा थुनथुलि दंबाबो मानो बिदि जानो मोनखो होमबा? आंथ' नोंखौ सब समाय बिदि बासायनो हायाना सान। आरे नों बेखौ नागिरनानै जोबना दोनदोब्रा। बेथ' नोंनि खामानिखासैना। होमबाबो मा गाज्रि मोनदोंलां सान, दुखु मोनजोबदों। बे भाबसानोथ' मानो जोंनि लाइफनिफ्राय थांनो रोंला होमबा दिनै? जिरायनानै थाबाय थाबाय सनिग्रह बायदि। बेखौ आं थानायाव लांनो नागिरखाबायमोनलै। ओमफ्राय मानसियानो एकदम बोरैबा जिद्दिलै, दाबो नोंखौ बावनो नागिरा। मा हिसाबै बे आंखौ मोजां मोनबाय थाखोलै? नङा थुनथुलि, बेखौ मोजां मोननायबो होनाना। बिनि मोनसे जिदसो नोङो। बेबायदिनो जागोन साला। आंनि सानखौसो बिदि खस्थ' होबावबायलै। थ' बिनि सासे सिनायै मानसिखौबो हमजोबनांसिगोन, होमबासो बेखौ मोनथिसिगोनदां। आंनि बाथौना थुनथुलि, मानसियाबो बबेबा खाथियावनो दंखुमायोलै बियो। बिनिफ्राय नोंखौ नोजोर लागासिनोसोदां बाराबा। नोजोर लानो ना मानो? बेखौ गावखौनो उल्था फानाव नांहोफिननांगौलै सान। जोंनि लाइफआवनोथ' मा मोननायनि बारि बारि फैनो नागिरखो बे? एसेबां बुंसेयावबो बेबायदि। जानाय नंलालै सान, बिनि आंनि बुहुतखौ एकदम बख'थारनांसिगोन, होखारहरनांसिगोनसो आत्माफोरखौ। आयु सान, ओमफ्रायो आं जा गिमारबायमोनलै। नों माबा मोनसे जायोमोनब्ला साननानै। नोंथ' थाबखौनो हुसबो फैयाखैमोन ना? जायालै थुनथुलि, नोंनि अननाय दङना आंजों, अब्लालाय आं मा जानो दे। औ, आरो नों थांनोबो मोनखाया आंखौ नागारना बिदि हारसिं।
ओमफ्राय बुद्धु आंनि अननाया नोंखौ सानबेसे बासायगोन बेखायनो नों गावबो एसे बुलायनो सोलोंनांगौना एकदम नों माबा सोलोंदोंसोलै जेन'बा मा नोंनि बायदि बुलायनो नामा औ बारि बारि जोखानांगौलै बेखौ नों मानो बिदि खालामनो हायाखै दे ओमफ्राय दसे जिरायना आंजों नङा सान आं माबायाव थांना फैनि थानायाव दे नों थाथ' आंहा एसे खामानि दङ नों थाब फैगोन ना ओमफ्रायो औ सम जाब्लानो फैगोन आङो जायखिया एसे खामानि दं आरो बे लक्ष्मणखौबोथ' नागिरनायनि बेबस्था लानांगौ ना जागोन दे थुनथुलि नाङा दे आं बेबायदि सेट जाबाय थायोब्ला ममाबो दुखु मोनगोन ना ओरैनो बेसेबा गोबावनि उनावसो आङो ममखौ लोगो मोनदों डेड गैयाबाबो जागोन नाथाय मम गैयाबा जानाय नङा आंनि लाइफआ आं आरो दिनैनिफ्राय ममनाव मालाबाबो सोंला जाय खोथाखौ ममा खिन्थानो गोसो गैथ'खाया आंबो सोंनानै एसेबां डिस्टार्ब खालामबाय थाला जा दंना लाइफआव बेयावनो हेपि थागोन आं ममजों माथो खमि दंना लाइफआव नाङा दे आं आंनि आइखौ दुखु होबाय थानो बायो जाय खोथाखौ आइयानो खिन्थाथ'खायाखै मानो सोंना दुखु होबाय थानो आङो आरो बै मानसिखौबो मिन्थिनो लुगैला आङो ओरैनोबाबो नोंनि गोनांथि गैखाला आंनो नाथाय आंनि ममखौसो हेपि थाजानो लुगैयोमोन आङो नों थानायमोनब्ला हेपि थागोन सानोमोन ना आङो नाथाय बिब्दि नङा जानो हागौ आइया नोंजों हेपियानो गैखायादां बेखायनोथ' गोजान जादों आं लाखिगोन ना आइ नोंखौ हेपि गोनांथि गैया जोंनो रावनिबो जुदि आं सोरखौबा डिस्टार्ब खालामबासो आंखौ बुंमोन ना आयै आमावलं मम I'm really sorry ओमफ्राय नों बहा थाङो दिनै बेनिफ्राय बास मोनसे सरि बुंबाय जोब्बाय ने No मम आं आरो बिदि खालामलाना नोंखौ बेसेबां बुंबावनो आं आबा जेरावबो दाथां आंनिफ्राय गोजान दाथां मानो खिन्थायालासे थांबाय थायो नों एबारनिफ्राय आरो बिदि खालामखाला आं मम दे आरो बिदि खालामबावबाना एबार नोंखौ खोमायाव खेबनानै बुखागोनसो आङो मिथिबाय अनबाबो खर'आ बांद्राय देरोना आबा दाबो आंखौ बुयोबा ना मम बुनो हागोन दे नोंखौ मानो बुनो दे आं बेसेबांबा अनो बुबाबो आंसो खस्थ' मोनफिनगोन ना आरोथ' आंबो नोंखौ मालाबाबो डिस्टार्ब खालामला आयै नंगौ ना आबा मोनसे खोथा सोंनि नों आंजों हेपि गैया नामा खुसि गैया बिदिथ' नङा होमबालाय माथो मा आं नोंखौ थोजासे अना नामा आबा नोंनिफ्राय बांसिन आंखौ रावबो अननो हाखायाना आयै आं दा बुजिबाय आरो रावनिबो गोनांथिबो गैला आं डेडखौबो सोंला दिनैनिफ्राय आबा आं सोंबा नों दुखु मोनोना आं आरो नोंखौ दुखु होखाला दिनैनिफ्राय दे होमबालाय दिनै दसे बेरायनो थांसै जों बिमा फिसा ने जागोन दे आयै ओमफ्राय आबैया बुंदों जोंनाव सोरबा आलासिबो फैगोन दिनै आलासिखौ आं मिथिया आबा फैगोन खोमा सोरबा आबैनि सिनायनाय नाथाय जोंहा बिमा फिसा दिनै बेरायनोसो थांगोन ने ओमफ्राय आंनि फेभरेट आइसक्रिमखौबो जागोन औ नोंनि फेभरेट जायगायावबो थांगोन ओमफ्राय शपिंबो खालामगोन अके डान मम दे ममा दसे हारसिं थाथ'नो दे नोंनि भिडिअ गेमखौ गेलेहैदो आबा र' दे अके मानसिफोरालाय मा बेनो मोजां बेनो गाज्रि सानखायो आंनि फिसालाखौ आं माब्लाबाबो दुखु होआथ' आयै जायखि जायखि होना मानो आरो बिफानि गोनांथिखौ आं फुरा खालामगोन ना सानसेबाबो बावखागोन बियो नोंनि ममा नोंखौ रागा जोंब्लाबो दसेल'सो आबा बुरजा रागा जोंनोबो हाया आङो बे मानसि सासेखौ नायनो हाथारला आङो जेसेनो थाब हायो एसेनो जों बेखौ नागिरना दिहुनथारनांगौ जागोन मेम जोंनि माखासे स्पेशेल खबरिफोरखौ एक्टिभ खालामजोब आरो बे सैमाखौ जेरावनिफ्रायबाबो नागिरनो खिन्था मानसिखौनो एसे मोद्लाला नुखायोलै मेडाम आंथ' एसे सिखाव साइसबो नुखायो मेडाम नाथाय बे मोद्ला सिखाव साइसानोथ' दासिमबो जोंनि आखायाव फैयाखैना जानो हागौ मेडाम बियो जोंखौ नागिरदों होनना मिन्थिनायखायनो बहाबा थाखुमाथारनानै दङ एबार बिनि लोगोफोरखौबो सासे सासे हमनानै फुरा सेबजोबनांसिगोन औ मेडाम अब्लासो सासे नङा सासे खुगा खेवखागोन आरोथ' बिनि उन सिगां एसे मोजां खबर लाबाव ओरैनोथ' नायनायाव जेबो क्रिमिनेल रेकर्डथ' गैयामोन बेना
बेथ' जोबोद गिदिर गिदिर क्राइम खालामगासिनो मेडाम। बेखायनोथ' जों बेखौ नागिरबाबो दासिमबो मोनाखै। जेरैखि जायाबाबो हमथारनांगौ बे सासेखौ। आंनि लाइफआवबो जोबोद डिस्टार्ब खालामगासिनो बे। दा हाथाय खरसा बाजार खरसाबो खालामगोन ना खालामा बेलाय माखौ जानानै थायो? जोंनि खाब्रिफोराबोथ' हाथाय बाजारावबो नागिरो, नाथाय जेरावबोथ' लोगो मोनथ'वाखै बेखौ माथो। दा बेखायनोथ' जों बेखौ मोजाङै नोजोर होबावनांगोन। बहाबा नङा बहाबाथ' ओंखारगोन बियो। बिराद प्लेनिं बानाय ओंखारो बे मानसिया। अब्ला जोंबो बेखौ फासायनो थाखाय माबा नङा माबा मोनसे फान माबानानै दोननांगोन। होमबासो बेबो जोंनि फानाव नांगोन। औ मेडाम थिगखौनो बुंदों। सैथान मानसिया बेबो हले ओरैनो हमजानायाव गैया। नाथाय जोंबो बेखौ हमनानैसो गारगोन सानसे नङा सानसेबाबो। जों बिनि बिमाखौबो लाखिलायबाय मेडाम, नाथाय थेवबो साला ओंखारबोबावाब्रा। बेबायदि गोरलैयै आखायाव फैनाय नङा। माबा मोनसे जाल बिछायनानैसो बेखौ हमनांगोन जोङो। आरोथ' मेडाम नोंनि साइखौबोथ' बुदोंना बियो। बेनोथ' ओरैबायदि सुथुर जाना दं बे आंनि एक नाम्बार लिस्टाव गोलैयो। नोंखौसो गोसो थोबावलै मेडाम। आइ मिन हो? गाज्रि नोजोर होदोंना मेडाम नोंखौ? जास्ट शाट आप। बे मानसियाथ' आंखौ ओरैबायदि डिस्टार्बसो खालामदों, बेखौ मोजां मोननाय बुङा। येस मेडाम, थैखागोनलै। पुलिस मेडामखौनो गोसो थोबायलै बेबो फाग्ला। जारलासोहाय। हमनांगौ मेडाम बेखौ। हमनो होननायजोंल' जाया, जों बेखौ खना खनला जेरावबो नोजोर होनांगोन मोजाङैनो। आरो नोंसोरबो माबा मोनसे खबर मोनबानो मोजाङै नोजोर हो। जागोन मेडाम। नों नामानो सोलाय, जायखि महरानो सोलाय। बच के जाओगे कहाँ हा? फैगोनथ' नों नोंनि असली जायगायाव ना? दायनिगिरियाबो जेसेबांखि दाय मावना खारा मानो हमजाखायोथ' सानसेबाबो ना? नोंथ' नोंनि दायखौनो मोनसे बारायना लागासिनो लक्ष्मण। सानदोंमोन नोंनि बिमाखौ हमना लाखिगोन, नाथाय बेखौबो दाय गैयाबा जों बेबायदि हमना लाखिबाय थानो हाया। थेवबो नों फैबावासै। अब्लाबो नोंसिनि न'आवबो नोजोर होबाबो नों न'आवबोथ' फैयाखै गामियावबो। जोंनि मानसिखौ नोंसिनि न' सेरावनो लागायना दोनखादों। थेवबो जेबो मुभमेन्ट जेबो खबर मोनथ'वाखै दासिमबो। बिमायाबोथ' जेबो मोनथिमारा ना मा जामारखो? ना बिमानि सायावबो अननाय गैया नोंहा? र' बेटा जेसेखि खार होनबाबो नोंखौ हमथारगोन आं सानसे। आंनिनो लाइफआव फैनानै नोङो एसेबां डिस्टार्ब। नोंखौ आं मानो फसायनो दिनै मानो गोसो थोनांगौ जाखो? नों बायदि सासे मानसिखौ, नों बायदि गाज्रि मानसिखौ ना नांहांबो जाया आंनो। आंनि लाइफआव सान गैयामोनबाबो नोंखौ लानाय नङामोन आं बेफोरबायदि आखलनि मानसिखौ। जानला मानलाखौ फसायाना आङो, एकदम बांद्राय फाल्थुखौबो एकदम सुखुथारा आङो। आरे भाई नों आंनि थाखायनो मानो एसेबां दाय मावै लागासिनो नों? लास्टआव थाङै थुङै नों जेलनि ओंखामखौनो जानांगोन ना बेटा? आं नोंखौ मा बुंदों नों बुजिखौनो मोना नामालै? आयौ सान्दुंआबो गोसालै। बोथोरानो दसेनो सोलायबाय थायोब्रा, दसेनो सान्दुं दसेनो अखा। बेबायदिनो मानसिनि लाइफ बायदिसो जालांबाय बोथोराबो। बेनो दुखु बेनो सुखुसैलै। दाबो फैयाब्रा फंबाया? आंहाथ' आरो लोगोनि बिनानावनि दिनै पार्टि दङ पास जानायनि। बेफोरबायदि मोजाङै मोजां पास जायोबा मोजां मोनलायोलै। माने गुबुननि बिनानावबाबो गावनि बिनानाव पास जानाय बायदि मोनफ्रांलायो। जोंनि नायगिरिफोरावबो माने सोरबाफोर ओइचएस आनजाद होनाय दङब्ला लोखिमोन। मेहेरनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय आगैमोननिसिम, जोंनि फंबाय बिनानावमोननिसिम जायफोर मोजां पास खालामबाय आनजादाव। बिनिफ्रायथ' आरो जायफोरना मोजां जायाखै गोसोखौ गाज्रि खालामना लाना आरोना बांद्रायबो सनामोन। नेक्स्ट टाइमाव आरो बिनिख्रुइ साबसिन मोजांनिफ्राय मोजांसिन नाजाबावब्लानो जाबाय आगैमोन। बांद्रायबो दुखु जानो नाङा आरोना, बेफोरलाय जाखायोखा खेबसे खेबनैया। दे होमबा आगैमोन, भिडिअखौ नायना माबोरै मोन्दों फोरमायहरबानो जाबाय। लोगोसे आरो मोजां मोनदोंब्ला लाइक होबानो जाबाय। दा दसे थांना फैनोसै लोगोनि न'आवबो। बिनानावखौ एसे कंग्राचुलेसन्स खालामना फैनोसै। आंखौबा थांबानो आदा होनबाय थाथारो गथ'आ। दे मोजाङानो जाबाय। बेबायदिनो जानो हानांगौलै, फरायनायफ्रावबो एसे माबा बेफोरबायदि मोजां रिजाल्ट मोनबा गोसोफ्रा स्रां मोनलायलायो गोजोननायनो। मालायथ' ओमफ्राय एसे फिसा पार्टि होगोननो, थांसै। जोंहाबो मिलिसना दंना देनां, मोजाङै मोजां फरायनांगौलै बेबो। फरायनायनि खरसाफोरखौ टेनसन लायालै, आं दंना जेरैखि जायाबा फोरोंगोन जोंहा सनाखौ। दाथ' बिफाया गावनो जिम्मेदारि लाखिनायखायसो, नङाबानो आंनो लाबोनो सानखाबायमोन। दे आरो बिमाखौथ' बारा फोथाया, थेवबो माथो खालामबावनो दा बिफा हिसाबै लाखिबायबा बिफायाबो। आयौ जोंहा बाबुआ माला फैबावगोनलै? ओइ बाबु जायख्लं, बेसे गोबाव नांबावगोनलै? आधा घन्टासो लाबावगोन खोमालै आदा, दसे नेबावनांसिगोन।
아유, 헤이, 잘라리 비마부. 에파 그보. 사람 사실 फैथ'वाखै 오호, होमबा बाबु आं दायो लांफैनोसै नामा नोंखौ नों थाथ'दो नामा आं एसे बैयाव थांना फैनि नांथ'वालै आदा थाथ'ब्रा दसे माथो बांद्राय गोबावबो लाखालाना ओइ दे होमबालाय दे दसे नेबावथारसै आं दोनथ' होमबालाय मा खामानि बेहाबो दे दसे नेबावथारसै आङो आंथ' फैथ'लासोमोन ओमफ्राय बे न'नियानो लिंहरथारबाय बेखायनो फैबाय आङो र' बेनिफ्रायथ' जेन थेन मोजां पास जाबाय दे आंबो न'आवबोथ' बयबो माने आदायाथ' जोबोद खुसिखा आयाबो जा टेनसनसो जाबाय थाबायमोनलै आंबो बोरैबा बिखायानो दुब माइ सौनाय बायदिसो जाबाय थादोंमोन नायलाय बेबो दाबो सफैला आंखौ लिंहरनानै मानो बिदि खालामोथाय बे हो माथो रावालाय फाग्लिफ्रा मा बुंदोंमोनलाय बिनिफ्राय डाइरेक्टनो बहाबा पार्टि खालामनो थाङो र' रेस्टुरेन्टाव मेथाइ जाहैनो बुंदोंमोन माथो आरे अखाफोर हाय माहिर नों हाय नोंलाय बेहाय बोरैलै आरो माहिर नों माहिर आरे नोंबो बेयावनो फरायो माथो नोंखौ नुफेरनोनो थाङामोन मालाबाबो ओइ थोद आं बेयाव फरायालै बेवहायलाय आंलाय माबा मोनसे खामानियावसो फैदों आंनि फंबायखौसो दोनबोदोंलै आङो अ बेखायनोसो ओमफ्राय नोंहालाय माबेयावनो फरायो औ आथ' जि जोंना रिजाल्ट होदोंना आंहाबो बिदिनो जेन थेन पास जासाबबाय मा आरे बा होमबाथ' दिनै पार्टिलै पार्टि जाहोलांदो रा पास जानायनि मुङाव आयु ओमफ्रायथ' आंहा बारा फैसायानो गैया दा पार्टि जाहोनो बिमारदोंबाथ' लासिंसिं जाथारगोन ना बिदिबा नोंबो पास जाबाय होमबाथ' पार्टिथ' बनथाय ना मोजां समाव लोगो मोनफ्रांबायलै बोरैबा माने डाबल खुसि जाबाय आरो मोनसेथ' नों पास जाबाय मोनसे नोंखौ लोगो मोनबाय बिनिफ्रायथ' एसे साहाजों आलु सबजोंबाबोथ' पार्टि होनांगोन ना आलु सबजों औ जाया नामा जायो जानायाथ' बेनिफ्राय नों जोंनाव थांब्लासो मिस्टि मेथाइ माबा माबि मोनजागौमोन थोदो थाङोब्लालाय आदाया लाबोनो नागिरदों अ नोंना बिदाबो दं होमबा ने थोद जानाय नङागोनलै नोंना बिदाया आंखौ रागा जोंनानै बुलाबायना हरबानोथ' बोरैबा आंहासो रायजालाबायबा मानो बिदि बुलाबायनांगौ दे आंहा बुंगोन आरो लोगो होननानै आरो नोंथ' जोंखौ हेल्प खालामबावदोंसो इस नंगौना औ इलिसा जोंदाव ओंखारलां होनदों आङो नों मानो बेफोरबायदि जोंदाव आंबो बुंबायना आं थाङा दिनै आंनि बिनानावनि रिजाल्ट होदों मोजां सान बेबायदि सानाव आं नोंनि महरखौबो नायनो सुखुवा मोनथिबाय ओंखारलां नङाबा आइनो नोंनि सैथोखौ खिन्थाजोबगोन आङो आंनि सैथोखौ खिन्थानो ओमफ्राय नोंलाय आं बेनिफ्राय थांनांगौबा सिदा पुलिस स्टेशनावसो थांसिगोन मा औ मा सानदों नोंलाय आंनि सैथोआथ' दे मोनथिबायानो आया नाथाय नों मालाय बहा बासिनो आंबो नोंखौ आन्दार खालामगोन बेनिफ्राय थाङोबा सिदा पुलिस स्टेशनाव थांनानै नोंखौ एफआइआर हैगोन आङो आरोथ' बांद्रायथारबा ओजोंनि गासिबो जाथायखौ खिन्थाजोबगोन आं हजोंहायबोथ' साफा सानै मानसिथ' थाखागोन ना लिसा बांद्रायथारबायदे नोंना बांद्रायनायाथ' नोंसो बांद्राय खालामदों आं एसे मोजां नोंखौ बुंदों नों मानो आंनि खोथाखौनो मानिनो नागिरा ओमफ्रायो बेबायदि जानो हाया दासो होमबाथ' नों आंखौ थगायदोंसो नोंखौ दानो पुलिस स्टेशनाव थांगोन आङो पुलिस स्टेशनाव थांबाथ' खोथाया एसे बेलेग थांगोनलै नोंबो आंखौ बेफोरबायदि लाखिनो गोसो गैयाथ' दे होमबालाय मा खोथा बुंलाबाय थादोंलै आंनि न'आवनो फैनानै नों दावरावसो खालामफैनो मोनबाय